खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। गावनि फिसाज्लानि आखायावनो जिउ खोमानो गोनां जादों सासे बिफाया। फिसाज्लानि आखायाव जिउ खोमानांनाय सुबुंनि मुङा सार्जन साम्फिया। मिथिनो मोननाय बादिब्ला नखराव सानैबो बिफा फिसाज्ला नांज्लाय खमज्लाय जादोंमोन आरो बे फिसा नांज्लायनायानो बुथारलायनायसिम सौहैदों। फिसाज्ला राजकुमार साम्फियाया गिबियाव बुनानै बिफानि आखाइ आथिंखौ सिफायदों आरो बेनि उनाव अर लागायनानै बुथारदों। थारैनो बे जाथाया ओनसोलनाङैनो मोनसे सोमोनांथाव थासारि सोमजिहोदों। बे जाथायखौ खौरां मोननाय उनाव काकी पुलिसआ जाथाय जानायाव थांनानै दायनिगिरि राजकुमार साम्फियाखौ एरेस्ट खालामो। हजाइनि लंका काकीनि बेलटला मिलनपुराव सोमजिदों बे दुखुनांथाव जाथाया। बकाखातनि एसडिपिअ बारदि बर'आ अपेन आरो जिअ मोननै थाखोआव सनानि मेडेलखौ आवग्रिनो हादों। कचियाव खुंजानाय अल इन्डिया पुलिस बेडमिन्टन आरो टेबल टेनिस क्लास्टार मीट 2024-25 अपेन आरो जिअएस मोन्नैबो थाखोआव सनानि मेडेलखौ देरहानो हादों बकाखावनि एपिएस एसडिपिअ बारदि बर' बिथाङा। आथिखालाव गारि मटर सालायनायफ्रा बांनायनिफ्राय बांलांगासिनो दङ। बे गोबां होंगो-दोंगो गारि सालायनायनि जाहोनाव गोबां गिख्रंथाव जाब्रबथायफोरखौ जों खोनानो मोनबाय थायो। बेबादिनो मरानावबो मोनसे लामा जाब्रबथाय जादों जेराव सिनायनो हायै गारिया सासे साइकेल सालायनानै थांबाय थानाय सुबुंखौ उनथिंनिफ्राय सौख्लायदों। जायनि जाहोनाव सौख्लायजानाय सुबुङा जायगायावनो जिउ खहा जायो। बे जाब्रबथायाव जिउ खहा जानाय सुबुंखौ हियाब बाबा आली आरो बिथांखौ मराननि सुरुपथारनि होननानै सिनायथिनो हादों। जाब्रबथाय खालामनाय गारिया जाथायखौ खालामनानै गोख्रै सालायलांनायनि जाहोनाव पुलिसआ हमनो हायाखिसै। मराननि गंसे पेसिफिका इन मुंनि धाबानि साखाथियाव जादों बे गिख्रंथाव जाब्रबथाया। बोसोरफ्रोमबो बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै फालिबोनाय बादियैनो देग्लायनि बैसागु बोथोरखौबो दुलाराय बर' फरायसा आफादा कक्राझार जिल्लानि एबसुनि मददजों कक्राझार सोरखारि गोजौसिन थांखि गोबां फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै खुंफुंनायखौ नुनो मोननाय जादों। गिबि हाबाफारि बादियै एबसुनि फिरफिलाखौ एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बिरहोयो। बैसागु गोथां फिरफिलाखौ मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ बिरहोयो। बे हाबाफारियावनो बाहागो लानायनि गेजेरजों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों दि बर'फोरा जेरावखि थाया मानो बैसागु फोरबोखौ गावनि आंगो फोरबो हिसाबै बयखौबो फालिनो थाखाय खावलायहरदों। मैयानि बे हाबाफारियावनो मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मजों लोगोसे लरेन्स इस्लारि, एमपि जयन्त बसुमतारी आरो गोबां बर' आफादफोरजों लोगोसे बे हाबाफारियाव गोबां बर' रायजो राजाफोराबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। रंजानाय फोरबोनि गेजेरावनो गोबां जाब्रबथायजों थैनाय खौरां मोननाय जादों। फिन आरोबाव खोला कामरुपनि सयगावआव जाब्रबथायजों सानै सेंग्रानि जिउ खहा जादों। सयगावनि 17 नं माहारियारि राजा लामायाव गंसे AS 25249880 नम्बरनि गंसे स्कुटिखौ उल्था दिगजों फैनाय सिनाय मोनै गारिया स्कुटिखौ सौख्लायदों। जेराव बे लामा जाब्रबथायजों सानै सेंग्रा मुङा दिपदास 20 बोसोर बैसोनि आरो सासेया मेराजुल्लालि 21 बोसोर बैसोनि होननानै सिनायथिनो हादों। बेजों लोगोसे बे जाब्रबथायावनो गुबुन सासेबाव सुबुङाबो गोब्राबैनो जोखोम जादों। जोखोम जानाय सुबुंनि मुङा चिरन्जित दास आरो बिथांखौ दायो फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। हजाइ पुलिसआ गोख्रों संदाननायनि गेजेरजों सासे ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादों। हजाइनि गंसे माजहाथायाव हजाइ पुलिसआ सिग्रोमनाय हाबाफारि लानायनि गेजेरजों बे ड्राग्स फालांगिरिजों लोगोसे गासै गं 50तासो आबुं कन्टेनारफोरखौ बोखांनो हायो। हमजानाय ड्राग्स फालांगिरिखौ गजरा बस्तिनि आनन्द सिंह होननानै सिनायथि होदों। नुनमाथि पुलिसआ येटिमनिफ्राय रां लुथिग्रा गेंखौ हमदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिहारनिफ्राय आसामाव फैनानै बे रां लुथिनाय खामानिखौ जागायजेनदोंमोन बे गेंआ। हमनो मोननाय सानै सिखावनि मुङा हरिओम आरो सासेया बितु कुमार। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला गुवाहाटियाव साननैसो सिगाङाव बे सानै सिखावखौ हमनानै बिसोरजों आरोबाव सोर सोर बे खामानियाव आखाइ दङ बिसोरखौ नागिरनो थाखाय बे सानै सिखावखौ लाफानानै पुलिसआ रामसिं हाजोआव मोनसे संदाननाय हाबाफारि लानाय जादोंमोन। नाथाय बे समावनो सानै सिखावनि सासेया हाजोनिफ्राय गोग्लैनानै आथिं बायदों जायनि जाहोनाव दायो जोखोम जानाय सुबुंखौ जिएमसिएचआव फाहामथाय होनाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। दुलियाजानाव सिनाय मोनै दुथां सुबुंफोरा सासे खौरांगिरिनि न'आव अन्थाइ खुबैदों। जेराव खौरांगिरि ब्रजेन गगैनि न'नि गोबां सम्पथिफोरा खहा जादों। खौरांगिरि ब्रजेन गगैया फोरमायथिनाय बादिब्ला बे गाग्लोबनाय जाथाया दुलियाजाननि थांनाय मंगलबारखालि मोनसे गिख्रंथाव थासारिनि सायाव फोरमायनायनि उनावनो बे गाग्लोबनाय जाथाया सोमजिदों होननानै सन्देह खालामदों। दायो दुलियाजाननि खौरांगिरि आफादा बे जाथायनि सायाव गोख्रों नायबिजिरनायनि गेजेरजों दायनिगिरिखौ आयेन बादियै गोख्रों साजा होनो थाखाय दाबि दैखांदों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।